Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov. Dengan beliau kembali dengan Bodoland terbaik. Jadi nोंथांमोनाबो हारिमुआरि हान्जा फोरनि हाबाफारियाव गुबै रल लाहैगोन माबायदि एक्साइटेड जादों? ओरैनो गिबियावनो गोजोननायजों नोंथांमोननो फोरमायनांगोन जों जा थांखि लानानै जों ओंखारदों आरो जा बे हाबाफारिजों लादों बड'लेण्ड महाबत्सर बाव थांनो थाखाय जों ओरैबायदि फ्रात फ्रित साखाफारा जादों दा बाहाय जोङो थांनो थाखाय नै दाख्लैनिफ्रायनो जोङो प्रिपारेसन जादों आरो बाव थांनो थाखाय जोङो दा साखाफारा जानानै दा जोंनि बर' माहारि लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनिबो हारिमु हान्जाफोरखौ लानानै जोङो दा थांनो थाखाय नै क'क्राझार रेल स्टेसनाव जोङो दा जमा जानानै दं। ओरैनोथ' बुंनाय बायदिबा समाय होनाया 11:30-12नि गेजेरावमोन खिन्थु दा 12था बारबाय दा ट्रेननिसो खोथा बियो माबायदि स्पिडआव हगारदों बे हगारबोबानो जोङो गाखोलांसै। दा बाहाय जोङो गासै जोंनाव बर' हिसाबै जोङो लादों बाहाय 125 जन जोंनाव मोसाखावरि दामगिरिफोर दङ बेनिफ्राय बाहाय गुबुन गुबुन हारि माहारिनि गासै 98 दाहाय मोसागिरि दामगिरिफोर दङ टटेल बाहाय आरोबाव जोंनाव 250-300 बाहाय जों दैदेनग्रा दामग्रा देग्रा बेखौ लानानै जोङो 300 जनसो दङ टटेल हारिमु हान्जाया। ओरैनो जोङो बाहाय प्रिपारेसना जोङो दा गुबैयै लादों 15 तारिखआव जोङो स्पेसियेलि बाहाय जोङो 3 आइटेमखौ लादों। फार्स्टआव जाबाय जोंहा बरायनाय मोनसे आयदा दङ बेखौ जों दावस्रि देलायजों बरायगोन बेखौ लिमिटेड मोसागिरिफ्रा मोसागोन आरो बिनि उनाव जोङो बागुरुम्बा ओमफ्राय दाहाल थुंग्रि बेजोंहाय जोङो नरेन्द्र मदिखौ जोङो बरायगोन। मोजां सौहैनो थाखायथ' बेनो आं आफा आनान गसाइ नुवाथारि सोरजिगिरिखौ खावलायगोन जेन' जोङो बे जोंनि बड'लेण्ड महात्सबआ मोजाङै मोजां जाफुंसारलाङो जेबो खैफोद बिफोराव गोग्लैयाजासे आरो जोङो दा जेरैबायदि गोसो मोदोम लानानै जों बाव सोलोंबाय आरो थांनो जे जों ओंखारदों मोजां दिल्लीयाव सौहैनानै जोङो मोजांनो जोङो हाबाफारिखौ मावफुंनानै खुंफुंनानै फैनो हागोन आं बेखौनो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबो।